बिमाया इउटुब चेनेल खुलिनानै मबाइलाव बेस्थ' थाबाय नालाय ओंखायनो फिसालानि फरायनाया डाउन जालांबाय। खुलुमबाय सोनाफोर आंनि बामलाव इउटुब फिन खेबसेयाव बरायबाय सोबाय माजियाव जे फवारनाय महर लानो सोनाफोर बेनिफ्राय दिनै सनिबार बाबाबो गवा स्कुल गैया रेस्ट मोनगोन सानदों बाट न' ओंखारनांलायबाय आङो सनाफोर फिसानि थाखायनो स्कुलाव लेंहरजाबाय आङो सनायलांबाय थादो खार'ना मा आंबो थांग्रोनोसै सनाफोर ओमफ्राय ब्लग्सखौ लोगोसे फुरा इन्टारेस्टिं खालामनो खसिस खालामगोन जोबजासिम फुरा नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां सनाफोर बेनिफ्राय लाइक कमेन्ट खालामलांबानो जाबाय ओमफ्राय फुरा नायनानै मोजां मोननायखौ डिसलाइक मारनां गालां सनाफोर स' नायलांबाय थादो बिदिब्ला नायगासिनो दङ फिसाफोरनि टेनसन सनाफोर बयबो आरोना फिसाफोरखौ फोरोंहरनानै मादि लिरदों मादि लिराखै बेसेबां नाम्बार मोनदों बेसेबां नाम्बार मोनाखै पेपार चेकिं जादों आरोना सनाफोर स्कुलावहाय स' बेखौनो नायफैदों जारलासो बिदिनो गावनि आन्था मोनबाय आरो फुल मार्कस गैस्लाबा बिदिनो 2, 3 खम 5, 6, 7 खम बेबायदिनो आरोना बयबो फिसाफोरनि एकदम कपि चेक खालामनाय फिर गैया नै जोंनाबो जेने थेनेसो 50आव बिदि नै बिदि मेथ्सआव बिदि मायावबा बिदि आरो अबेबा माबा 3नि लाइनाव दंबावलायोसो नै माबा 37बो दंलायबावो अफमानानो लाजाया जारला मोजां फोरोंहरबाय टिउसन होबाय माथो खालामनो मालाय स्पेलिंफोरखौनो गोरोन्थि खालामफैजोबो आथुर बिथुर आंहाथ' बायदेवनो बुङो मानसियानो सर्टफोर लिरो होननानै जा जारला बे जुगाव बुजिगोनथाय बे गथ'आ खर' माथायानो गरम जाजोब्बाय आङो एथ' सुन्दर खस्थ' मस्थ' फोरोंहरनानै बिदिल' नाम्बार मोनबाथाय मा खालामनो माथो होनबावनो गथ'नि जातफोरखौलाय गाव गोसो होनानै बुजिनो रोङाबाथाय मालाय जर जबस्थियाव जाया गथ'फोरजों सनाफोर मोजां लाखिनो मोजां लाखिजायो ओमफ्राय आंना बिदिनो जाहैबाय नालाय बेनोबा सनाफोर जमा होफिननांगौ थांनोसै आङो ओमफ्राय फरिखा लिरग्रा मानसिया दोखो माने खिनाय जानानैसो दङ आरोना उदै सानानै स' बिमा फिसाजों स्कुलनिफ्राय ओंखारनानै डाइरेक्ट फैखाबाय आरो मुलि लाखांलायबाय सनाफोर मैगं एसे लांफानोसै थांलाय फैलाय फिल्टार खुरुमथलियावबो दिनैहाय बारस'नो दिगदार मोनलायनायहाय मैगं लायनोसै आं मैगङाथ' थाजा बिराद दाम आरोना बेफोर जायगायावहाय लामा फाननायनि खोथा मेन बाजारावबो थांनो हाला आङो जेबो गैखाया आलुआबो जि जायो सेरनै लांफानोसै आं सौफैफिनबाय सनाफोर नै ओंख्रियाबो बेयाव लाजाया बोरैबा लाबासो आं दा बैथिं लायनोसै थांनाय समाव गुसुमोन नालाय फैगौ गथ' बाराय जाबजों गोलोमफ्रुजोब्बाय आं हाला सान्दुं ओंखारबायना जारला माने जारला सनाफोर माखौ सामलायख'नो जायो फिसाजो जाबाय हामबाय बिमा जाबाय हामबाय एबारना फिसाला मुलि जाहोग्रोनोसै आं मुलि लाबोनायखौ गेसनि मुलि हरदों बेखौथ' गेसनिफ्रायनो जायो नालाय फिसालायाबो दिनै फुंनिफ्राय खनब्रै खिबाय मिनिनो ना गाबनो सनाफोर मुलि जाहोग्रोनोसै हामाबाथाय लांसैलाय आङो नाम्बार फुरा मोनदिनो रायजानो लागाया उदै सानानै गसिगोन उदै सानायनि मुलि उदै सादोंनो ख्रेब-ख्रेबखौ जाहोग्रोनोसै आं बाथारबाय आङो आयै फिफा आयदै ओमफ्रायलाय आरो माथो खामानिबाव सनाफोर नायलांदोलाय फारि आं मा देखायलांनो हायो आरोना नायनानै फैबाय फुरा मार्क्सफोर मोनबालाय गोसोफ्रा मोजां मोनो बिमाफोरा बयनाबो ना मा होनो बिमाया इउटुब चेनेल खुलिनानै मबाइलाव बेस्थ' थाबाय नालाय ओंखायनो फिसालानि फरायनाया डाउन जालांबाय बिदिसो बुंजानाय जालायसिगोन आरोना सनाफोर बाट बिदि नङा इउटुब चेनेलजों खुनु लेनदेन गैया आं इउटुब चेनेला आंना बियो जास्ट लांफानायसो सनाफोर आं गावनि फिसानावसो बांसिन गोसो होग्रोखायो मानो होनबा आंना खामानिया फिसाखौ फोरोंनायासो मेन बेनि थाखायसो आं न'निफ्राय आलाय सिलाय बेहाय दंफैयो स' बेखौ आं इम्परटेन्ट होखायो ओमफ्राय होमबालाय बे इउटुब चेनेल गैयि बिमाफोरनि फिसाफोरालाय मानोथो बिदि मोनखो होमबा बिदि नङा सनाफोर आंनि दिमागाव साननाय फैयो माने आं मानसिफोरा बिदिबो साननो हागौ होननानै एसे दिमागाव फैयो आरोना बाट उफाय गैया एबार एनुवेल जानोसै आरो गोसो होनोसै नाजानोसै एबार साबसिन खालामना होनो आरो सेकेन्ड बेबि जायोबाथाय एसेबाबो डाउन जालाङो होननानै मानसिफ्रा बुङो आं मोनथिला माने टाइमखौ एसे खम होनाय जायोना बिमाफोरा स' बिनि थाखाय जायोबो जानो हागौ आरो आंना फिसालाया दुस्थ' एसे गोसो गैखाया गावबो एकदम जर जबरदस्ति फोरोंबाय थानांगौ बुजायबाय थानांगौ बुजायनानै जायाबा रायनानै जायाबा बुनांगौ डेन्जार जारला सनाफोर ओरैनो जोंहा न'आव फिसाइफोर थायोफोरा ओरैनो बिमानि सायावसो गोलैजोबखायो बजाफोरा फिसायाथ' दाबसेयाव खस्थ' खालामनानै खामायहैबाय थाखा फैसा जुयैनो बाहेरायाव थानांबाय बिमाफोरनि सायावसो नङा होमबा स' फिसाफोरा मोजां जायोबा बिमाफोरानो गोग्गाथाव जायो आरोना बिमाफोरनि थाखायसो नङा होमबा आंना गाज्रिबो मोनाखै बिदिनो मोनबावनांगौमोन मालाय स्पेलिंफोरखौनो मिस्टेक खालामनानै गन्डगल खालामहैबालाय माथो खालामबावनो सर्टफट दा बर्थमान बोरैबा जाथारदों मानसियानो
लासैनो बुजिलांबासो जाहैसिगोन आरोना ओमफ्राय स' बिदि बुंनानैबो नागारनानै दोनजाया बिमाया नाजाबाय थानांगोन बिमानिबो फरिखा होबायना ओंखायनो एगजाम बाथाय आंहासो डिप्रेसन जायो सनाफोर जारलासो थांखांनाय जाखांनायखौ टेनसन लानायलाय मा जाबावनो सनाफोर ओंखाम ओंख्रि संसै आङो नायदोलाय आंना दिनैनि ओंख्रिया मा दिनैबो मिरामिस सनाफोर दालि रुनानै लाखाबाय नै ओमफ्राय मा होनो ओंखामाथ' मोनबायानो आंना ओमफ्राय नै ओरैहाय आलुजों नैबे मैया खानानै लानाया खानसिंसाया बेखौनो आङो सका एकदम दहाय फुङावनो सिखारास्लाबनानै बेखौनो सोमनानै दोनखादों आङो ओमफ्राय सोमनानै एसे गफं गफा थायोना बेनो आरो सनाफोर सोमनानै ओमफ्राय नै दानि सुनानै हानानै लाबाय बेजोंनो एवनोसै आङो सामफ्रामबालाय बहाथो बेदर फिसा मोनजाबाय थानो बेदर फिसा जागोन थाखा फैसायाबो लाब लाब जोबलाय लाङो नङा होमबा अमा बेदर फवासेयावनो 100 फवासेया थोनाय मोनाबा आधा केजि जाबानो 200 स' जाथ'ला सनाफोर मैया खानानै जानाय मैगंखौनो दिनै एवनानै जानोसै सोरबाफोर नायाखैबा नायहैबानो जाबाय मैया मैगं खानायखौनो माजे माजे बिदि जानांगौ देहाया अब्लासो मोजां जायो नङा होमबा गारामायाबो सेबसे मोनगासिनो माबा एसे ज्रेम ज्रेम मोननाय बुस्थु जानो लुगैदों आङो स' खानसिंसाफोरा एसे ज्रेम ज्रेम मोना होमबा पापर दङ आरो एवबावनोसैलाय संगोनसै आं सनाफोर बे मिरामिस संनायखौलाय आरो मा देखायबावनो बेखौ देखायलाबाय थाबा गाज्रि मोनलायगोन ना लोगोफ्रा आंना गोदाव सोराव दालि ओंख्रि संनायखौ देखायला मा होनगोन ना स' बेखौ देखायला सनाफोर आं स्पिडआव संनानै लानोसै फिसाजों लाग्राजों लामाथिं सान्दुं सायनो थिनहरदों आङो स' मोननाय लोगो लोगो खुरनानैबो लाखाबाय सनाफोर नै ओंख्रिया बिदिनो आंना जाब्रा स्टाइलनिसो नैबे खानसिंसाजों आलु एवनाया नै बिदि ओमफ्राय बेयाथ' जाबावानो दालिजों पापरसो जागोन जारलासो बेफोर गथ'फोरजों ओमफ्राय पापराबो नै माने नानि मोनफैथ'यावनो जाखाथारसै आरोना टाइमाव 12थायानो जाखाबाय सनाफोर मा खालामनो गथ' मा खाबाथाय मैगं गोथांखौनो जानो नागिरा बेबादिनो जारला ओमफ्राय आं बारा जानो हाया गोथाव जाथारहाय आं उन्दैयाव जानो हायामोन हानाया ओमफ्राय दा जालांबाय लासै लासैनो जानांगौ बेफोर बुस्थुआ मोजांसो उन्दैयाव माने बिदिनो 5, 6, 7, 8, 9, 10 फरायनाय समावबो आङो बिराद मानामुनि खाहैनो मोजां मोनोमोन मानामुनि खानसिंसा बेफोरबायदि ओंख्रिखौ बिराद खायोमोन आरोना दिंखिया सिंखिया बाट आंबो जानो हायामोन आलुजों एवोमोन नालाय आलुखौ बासि बासि जायोमोन सनाफोर माथो होननो ओमफ्राय दा बिमा बुरि जाबाय नालाय उफाय गैला बेफोरखौ जानांगौ जानानै देखायाबा फिसाफ्राबो बोरै जालाङो जायानो दालिजों आङो जानायखौ देखायनाय नङामोन बेदर जाबाल' हाखा हुखा देखायो सब मिरामिसखौबो एसे देखायनांगौ ना बेदरखौ देखायनांगौ नामा मिरामिस जादों नालाय मिरामिसखौ देखायनांगौ ना मानसिफ्रा सानगोन ना बेदर जाबाय थादों होननानै जानानै लानोसै सनाफोर आङो दे जाखां लोंखां जाहोस्रां आरिस्रां फुथुस्रांनो हाबाय सनाफोर उन्दैफोरखौ ओमफ्राय मावग्रायाबो दसे उन्दुलायबावबायसो बाट बिमा बुरना जेबो खामानि जोबाखै न' रेस्ट सनाफोर स' नायलांबाय थादो आरो मा देखायबावनो हायो आङो स्कुटि बोरायखौ सनाफोर एसे साफ साफाय खालामनानै लानो आङो बिराद लेथ्रा जानानै दंथारो सालायनो हागौ साफ साफाय लानो हाया गोजां बोथोरखाय अननाय गैला नामा बारा नाङिखाय जाम्बि जाबाय सनाफोर फुगारबानो जोंखोल नुलायलायो आरोना गोसोमखा नालाय आं बादिनो गोसोम स्कुटियाबो आंना आसोलासो फैबा मालाय जि सका खालामो सुबाय थायो फुगारबाय थायो ओमफ्राय ट्रेक्टरखौबो एकदम फैबाथाय सका सुबाय थायो आरोना बिराद साफ साफाय थायो बियो मैलाखौ नायनानै थानो हाथारा आंहासो एसे बावगोमालायो आरोना ओमफ्राय मा होनो बिथाङा सोंहरदों नालाय स्कुटिफ्रालाय थिगैनो स्टार्ट जागासिनो दङ होननायावसो गोसोखांनानै फुगारनो खारबोथारदों आङो ओमफ्राय सनाफोर गावनाव मा दङ बेजोंनो गोजोननांगौ नङा होमबा बेखौनो साफ साफाय लाखिनांगौ जेखियानो थाया मानो स्कुटियानो जा साइकेल बोरायानो जा स' साफ साफाय लाखिनांगौ गावनि बुस्थु ना जायजों नोंहा हेल्प मोनगासिनो दङ ना मा होनो सनाफोर स' फुगारबाय आंबो मालायनि नोंनाव स्कुटि दं मालायनि कारखौ लुगैबा बोरै जालायखो कार गैया जोंहाबो ओमफ्राय फैगोन होनदों र' बिथाङाबो इलेक्सन डिउटि थांनांनो हागौ ओमफ्राय इलेक्सन डिउटि थांनांगौबा सुथि थांग्रोगोन आं होनदों आरो ओमफ्राय इलेक्सन डिउटि थांनो नाङाबा सुथि फैथ'वा होनदों बाट मानो होनबा इलेक्सन डिउटि जाबाथाय सुथि फैनो मोनथाराना गोबाव जाथारो स' फैनो हागौदां मिन्थिया ओमफ्राय फिक्स जायाखै आरो होनदोंसो फैनो हागौ बारा गोबाव थानाय नङा बियो ओमफ्राय सनाफोर भिडिअखौबो दोनथ'नोसै आङो लोगोफोरनि भिडिअ हगारनाय नायहैनोसैलाय आरोना आंनिखौबो हगारनोसै
जायफोरा बेखिनि भिडिअखौ फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावलायबाय आं सनाफोर गोदान बादा साबसक्राइब खालामनानै गालांदों ओंखारदोंमोन आं सनाफोर बा बेल आइकनखौबो दाबायनानै गालांबानो जाबाय स' थेंक इउ स' माच